Hi, hello, right? The point is that Sorry. Naibra. Hi, hello, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव आं नै दा रेडि जाबाय हाबा जाहैनो नागिरदों जोंनि मामिनि गामियाव थांगाबारियाव बे भिडिअ खालामनो सब्सक्राइब लोगो मोनलांगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थादो ना मा होनो टुडे बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै गाइस नै आं आयंमोनाव मोनफैबाय आयंमोन माने आदामोन लवगवनि न'आव आयंमोनबो थांगोन नालाय मादैमोनबो थांगोन आंनि खाथियावनो जिरायनानै दं मनालिसा क्रिसमस माने बिसिना शुटिं जागासिनो नालाय लामायाव ओंखायनो लोगो मोनफैदों आरो एसे शुटिंखौ एसे नायबाय आरोखि ना नायनानै भिडिअ खालामबाय आं एसे नोंथांमोनाबो नायलांबाय थादो And this is audio. This is for you. Dek nama. Boyo malah boyo tawa mama ku tingki bediku. Itu nalo pina mana? Malah ini klik kunci bebagu ya nih men. Nunggu langsung tuh. Sanduannya. This is called Bisland Moisturizer. Mana? Hi, hello, right? The point is that this is moisturizer. Body lotion. Mau punya? Kau tengah, kau mau open dulu. Sampai orang betul ni dah ni hadap punya ni modern benar kan benar sama. Dari kau boleh pun dari sini kau boleh semua jangan sampai. Berat, ang brand ku berat macam mana? Bah. Slim. Awalnya macam semua maksud lagi sini ada. Naibra. Pasal itu. Guys, जों हाबा जाहैनो थांनोसै ने मारै हाबा जाहैनोसै Where is गाखोखानो ना मा होनदों नङा फिदिंग्रोनो ना मानो होनदोंमोन आं ओरै जिङाव गाखोनोसै खोमसा थाग्रा बेथ' आं बेंथल गेटआवसो थांबाय थांदों होनबा बेंथल गेटआवसो थानांगासिनो थारमाने मानसि थोआना रानलागासिनो जाबाय दा बुंखाबाय लानानै थांनांसिगौ गाव होगोन मायाव बेंथल गेटआवनो बै साबा गुरिनियाव नैबेहाय बाजारनियाव नै खोरखिखौ खुलिलाय नैथिंखौ एसेबायनो दे होमबा बेखौ ओरै दोनहरजागोन सुइटार दोनहर दोन नोंनालाय दोननानैल' फैनांगौ नों गावहा दा थाङोनो दा फैफिनसै हो बेवायाबो गारि लांखागोन नालाय बाय बाय शुटिं लागासिनो माबा मानाव थांबा जों दा फैलाबायसै आङो नुखानाय ओइ बै बेरगिनो लाय खानसिगोन गाय बोरै आदायालाय हा ना बैयाव लानोसै
आं लोमजाखानायसो मानसियानो जोबोद थांनायानो रावबो जा So guys, फैनानै आइ नदि बारबोनानै मोनसे बाजाराव थाथ'बाय आरोखि ना ओमफ्राय बाव गिफ्ट लादोंमोन आरो आयंमोना सम मोनालायबाय सौहैनो बिथिंनोमोन ने ओरै बिसिनि थांबायब्रा नैबे लामाथिं बिसिनि थांबाय बिसिनि मंगलिया बैथिं थांबाय गैलानो दाना गारि फिदिंनो जायगा आवगोलाव फिदिंनो जायगा दंमोन आरो दं खोमा दं र' दा सोंजागोन लामा फिदिंजायो बे गेटआवनो So finally मोनफैबाय फाइनालि मोनफैनानै बिदिनो मानसिफोरा रायलायबाय आरोखि ना रायलायबाय ओमफ्राय माथो खालामनो आरोखि ना हाबायावलाय बिदिनो मानसिफोरजों रायलायबाय ओंखाम जाबाय आरिबाय फैबाय आरोखि ओमफ्राय बिनि उनाव सासे जोंहानि आबौनि न'आव हाबहैदोंमोन आरो बेयाव दसे हाबबाय बिदिनो न'खौ नायनानै फैबाय आरो फैनायाबो जाबाय थाया नालाय गोबावनिफ्राय खनसे फैनाय जायो ओंखायनो स' बेयाव दसे हाबहैबाय ओमफ्राय फैफिनबाय आरो थाब मोनाबायबो नालाय भिडिअखौनो आं मोजां लाजोबनो हायासै मोनानायखाय प्लेनाथ' सानावनो थांनायनि प्लेनमोन बाट जायासै नालाय ओंखायनो भिडिअ मोजां लाजोबनो हायासै स' आं जेसेबां हायो नोंथांमोना दिन्थिबाय जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला प्लिज अननानै लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय दा दानि थाखाय बाय